हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय तुरि नुब्ला बाति गारो मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो लेजेन्ड एक्ट्रेस एबा बर'नि मोनसे समनि बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि जिउति बसुमतारी आरो सिद्धार्थ बर' मनीषा मोसाहारि बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों पूर्ण बसुमतारी बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों अरुप गयारी बिथाङा। स' लोगोफोर दायो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां तुरि नुब्ला बाति गारो मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों थाबैनो नुनो मोनगोन। दा नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों बुंहरोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ फावखुंग्रि रिंकि ब्रह्म आरो सुरजित देउरि बिथांमोननि फाव खालामनायावबो गोदान मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आगै थें फाख्रि। आरो बे गोदानै फैनो गोनां आगै थें फाख्रि मिउजिक भिडिअनि शुटिंआबो दायो सोलिगासिनो दङ दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो साननैसो उनावनो नुनो मोनसिगोन। बाट बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव हगारगोन बिनि बागै डिटेल्स मोननाय जायाखै दे लोगोफोर। बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हायाखै। स' बिनि सोमोन्दै माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नाजाबावगोन। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि मोननैसो भिडिअनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।